गिबिसिन खौराङानो जाहैबाय बिटिसिनिफ्राय लकडाउननि समाव जोंनि बे बिटिसिआव ससियेल मिडियायाव राजखान्थिनि दावहा गैया जेबो गिनाय कर'ना भाइरासनि सायाव बिदिजों बोरै जागोन। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय 5 बोसोरनि सासे गथ'निफ्राय 5 बोसोरनि सासे गथ'आ दिल्लीनिफ्राय बेंगालरसिम हारसिंनो दावबायनानै थांदों। दिल्लीनिफ्राय माने बियो फ्लाइटजों थांदों हारसिंनो। 5 बोसोरनिल' गथ' दै आरो बे गथ'आ हौवासा। दा बेयो बेंगालराव मोनहैबाय। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय नासानिफ्राय नासाया केन्डिडेट नागिरगासिनो दं। 8 दाननि थाखाय मार्स मिशन आरो मुन मिशननि माखासे कर्सफोरखौ फोरोंग्रोगोन आरो केन्डिडेट्सफोरा रासियान लेंगुवेज, इंलिश लेंगुवेज रोंथारनांगोन। खौराङाव फोरमायनाय बायदिब्ला केन्डिडेट्सफोरखौ 8 मासनि थाखाय ISA एबा इन्टारनेशनेल स्पेस एजेन्सिफोरा आइसोलेट खालामनानै दोनगोन होननानै फोरमायदों। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय मालदीवनिफ्राय मालदीवआ इन्डियाखौ सापर्ट खालामदों। दाखालि जानानै थांनाय अर्गानाइजेशन अफ इस्लामिक कनफारेन्सआव पाकिस्ताना इन्डियाखौ पइन्ट खालामदोंमोन, नाथाय मालदीवआ पाकिस्ताननि फारसे जेबो खोनासङालासिनो इन्डियानि सापर्ट खालामदों। जोबोर मोजां। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय कुवेतनिफ्राय 130 इन्डियान्स जायफोरा त्रिपुरा आरो आसामनि बिसोरखौ कुवेत हादोरनि जेलनिफ्राय हगार हरसिगोन। बे खौरांखौ त्रिपुरानि ल' मिनिस्टार बिथां रतन लाल नाथआ फोरमायदों। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय किम जंनिफ्राय किम जंआ सेन्ट्रेल मिलिटारि कमिटि अफ वर्कार्स पार्टी अफ करियाजों मिटिं खालामदोंमोन आरो बे मिटिंआव निउक्लियार मिसाइलनि बागै खोथा सावरायदों आरो हादोरखौ माबोरैहाय गोहोगोरासिन खालामनो हागोन बिनि बागैबो खोथा सावरायदों होननानै खौरांनि गेजेराव फोरमायदों। नोंथांमोन दिनैनि खौराङा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आं चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै गालां। जोङो थाबैनो 80,000 साबस्क्राइबार खालामथारसिगोन। नै 400 ना 300ल'सो नांसिगौ। नोंथांमोना बेखौ हायोब्ला दानो खालामनो हायो। नोंथांमोना हायोब्ला खालामदो आरो हायाब्ला जेबो नङा। बाय बाय।